जेरै नोंथांमोनखौ आंनि बे इउटिउब चेनेलाव फिन बरायफिननाय जाबाय। आङो नै दिनै अखा हाबाय थानायनि जाहोनाव जानाय दैबानानि एसे सावगारिफोरखौ दिन्थिनो सानदों। अखाया मैया हरनिफ्राय गोब्राबै हाबाय थादोंमोन। दा नै दुब्लिफ्राव दैया लोमजोब्बाय, दैखौ गद'सिम लोमबाय। दा लामायानो गैला। जुदि अखाया हाबाय थायोब्ला आरो माइखौ लोमगोन, आरो बेबायदि लोमनाय अबस्थायाव थाबाय थायोब्ला माइआथ' एसेबाबो गाज्रि जागोन। दा नै आन्थुसेबां पुरा जायो आरो। फानसु बागान फानसु बेदलाव होनना बुङो बेखौ, जोंनिया लकेल भाषा फानसु होनना बुङो। मा मोननानै फैदों बिथिं दाया सोरनि? आंनिथिं फानसु अरजाबाबो, बेदलाव अरजाबाबो दाया रावनिबो नङा। दा नै दैया बिराद लोमदोलै। आदा बाजै फंबाय बिनानावमोन आबैमोन गोब्राबैनो लोमदो। नैबे जोंहानिनो माइमोन, नैबे सेस लोमजोब्बाय, गैला नै माइआ सेस लोमजोब्बाय। रानफिनगोन ना रानफिनाब्रा बिसि दा बिदि अबस्था थाबाय थायोब्ला मा जागोन? नै रानजोब्बाय, सरि नै लोमजोब्बाय सेस। जोंहानि माइमोन बियो, जोंहानि माइआ पुरा लोमजोब्बाय। बेथिंबो गुबुननियाबो लोमबाय। नै लामा सेर पुरा लोमजोब्बाय। माने बिदि अबस्थायाव थाबाय थायोब्ला बे माइआ 100% बे गाज्रि जाखागोन आरो। नै सेस पुरा आंनि बे बिखासिम फैगोन आरो बे दैया बेयाव गोजावोब्ला। आं बेयाव थांनो हानाय नङा। नोंथांमोन, आङो दायो बेखिनिखौनो दिन्थिबाय। आं दायो न'आव थांनोसै, थांनानै ना गोरानजों ओंखाम जाहैनोसै, फरायसालियाव थांनोसै। गोजोन्थों। जागाफोरा दै गानायनि रायजायाबानो जाबाय न'आव। सेस माइफ्रा आरो भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।